जायगा जायगा सावरायलायदों आरो सोरबा सोरबा मिथिबाय खौरां बिजोंनि गेजेरजों फेसबुक एबा ससियेल मिडियानि गेजेरजों टिभि नायनानै सोरनिफ्रायबा हयथ' नोंथांमोनाबो मिथिखाबाय अब्लाबो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै एबा जोंनि थांनाय जुथाइ सोमावसारग्रा आफादनि जानानै दिनै बाहागो लाफैनाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बिटिआरनि जे एकट बे एकटनि सोमोन्दै फंनैसोब्लाबो आं बेयाव बुंग्रोनो थाखाय सिगां दोङो मानोना दसे समनि उनावनो प्रमद बर' बिथाङा बेयाव नुजाफैगोन आरो बिथाङा जिहेतु बै समनि एबसुनि आफादगिरि आरो आथिखालाव इउपिपिएलनि आफादगिरि जानायखाय आरो इउपिपिएलआनो सरकार दायोब्ला सरकार दानानै मा खामानिखौ मावग्रोजेननाय जागोन बे खोथा बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव गेबेङै बिथाङा बुंलांगोनखाय आं गुसुं समनि गेजेरावनो माखासे बाथ्राखौ बुंग्रोनो सानदों। সবে রাইসকল বিটিআর চুক্তি হওয়ার পিছত আপোনালোকৰ লগত বিটিআর যে চুক্তি সেই চুক্তিৰ সম্পৰ্কে এনেকৈ মুকলিকৈ আপোনালোকক অৱগত কৰিবৰ কাৰণে আজি সুযোগ পোৱাৰ কাৰণে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো। বিপিএল আৰু অন্যান্য দল আৰু সংগঠনে বিটিআর চুক্তি লৈ পেলাই বিভিন্ন ধৰণৰ কথা কৈ আছে। বিটিআর চুক্তি যদি দফাবিলাক যদি কাৰ্যকৰী কৰা হয় কাৰ্যকৰীকৰণ যদি হয় ইউপিপিএল দলৰ যদি চৰকাৰ আহে তেতিয়াহ'লে বোলে অনাবৰসকলৰ সাংবিধানিক অধিকাৰ ইয়াত খৰ্ব হ'ব মাটি বাৰীৰ যদি পাত্তা নাথাকিব ট্ৰাইবেল বেলেঞ্চ ব্লগৰ পৰা তেওঁলোকে যাব লাগিব এনেকুৱা কথা বিপিএডে জিএছপিএ আৰু আন দলে তেওঁলোকে ভুৱা প্ৰচাৰ চলাই আছে। সেই বিষয়ে মই অলপ পিছত আপোনালোকক কম। মই বড়ো আৰু অসমীয়াত ভাষণ দিবলৈ মই চেষ্টা কৰিম। मोननैबो भाषानि बुंनांगौब्ला मालाबा बारख' बुरख' जायो नङासे इसिनिखौबो बुंनांगौब्ला आङो नोंथांमोन बुजिनो हानाय बायदि माखासे बाथ्रा आं बुंनो बेयाव सिगांदों। थांनाय 29 जानुवारियाव बिटिआर एकट जाखांबाय आरो जों माब्लाबाबो बुंफेराखै बुंथ्राखै बुंनावबो बुङाखै रायजोफोरजों रायजो मोनबोबाय बेनो आलादा बड'लेण्डआ होनदों नामा होनाखैखौ खोनाखै नङा होमबा जों आलादा रायजो मोनबोबाय होननानै जों बुङाखै इन्डियान टेरिटरि जाबाय होननानैबो जों बुङाखै बेनो अट'नमास स्टेट जाबाय होननानैबो जों बुङाखै मोनाखै नालाय मोनाखै। दिनैनि थासारियाव बिजेपि दैदेननाय भारत सरकारा जि जेंनाफोरखौ सुस्रांनो नागिरदों बे नागानि जेंनायानो जाथों गुबुन रायजोनि जेंनायानो जाथों बिथांमोना गाव गोसो जानाय बायदियै जेंनाफोरखौ सुस्रांबाय थादों। जों बर'फोरनिबो दाबि खालामग्रा गोबां आफादफोर दं गावस्रा गावस्रि जानाय जि आफादफोर बे आफादफोरखौ सरजाबनानै कमप्रिहेन्सिभ खालामनानै सरजाबनानै मोनसे एकट खालामबाय। बे एकटजों रायजो जायाखै। बे एकटआ खालिबोल' मा जाबाय बे एकटनि सिमायाल' लावगोन आरो मा गोहोआल' बांगोन। दिनै बिपिएफआ बेखौनो बुंबाय थादों जे बिटिआर जि चुक्ति जाबाय बे चुक्तिया पार्लियामेन्टआव बिल पास जायाखै आइन गथ' जायाखै होननानै बिथांमोना बुंबाय थादों। बेयावनो सोरबा मानसिफ्रा गोनो गोथो जादोंबो जानो हागौ नाथाय जोंहा फोथायनाय दङ जायफोरा जोंनि एबसुनि सोमावसारनायाव जोंनि जुथाइ आफादनि सोमावसारनायाव जायफोरा राजा लामायाव जथेहैदोंमोन जायफोरा रेल लामायाव जथेहैदोंमोन जायफोरा आन्दोलन खालामहैदोंमोन बेबायदि मानसिफ्रा गोनो गोथो जाथ्राखै। जोंहा बिश्वास दं जेरावबो जायाखै। आं सानो गलागाव ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजाफ्राबो गोनो गोथो जायाखै नङा होमबा ना गोनो गोथो जादों? दाख्लै आब' अनजालि फैनायखाय गोनो गोथो जादों नामा? रैमालि मुसाहारि फैनायखाय गोनो गोथो जादों नामा? जायाखैथ'। मानो जानो जोंलाय 2010निफ्राय एबसुआ 3थि खोलोबनि आलादा बड'लेण्ड रायजोखौ सोमावसारदोंमोन। गलागावनिफ्राय सोर थाङो नोंसोर मिथिखागौ नङा होमबा? सिमलानिफ्राय सोर थाङो कक्लाबारिनिफ्राय सोर थाङो सापागुरिनिफ्राय सोर थाङो जों सिनायलायखाया होमबा? जों सिनायलायो। बै आमोखाया बै फोरमाया थांफेरोना थांफेरामोन जायफ्रा दायो जोंनि उल्था बुंदों जायफ्रा फेसबुकआव फैदों ससियेल मिडियायाव
एबसुआ रावजोंबो रायलायाखै हरखाबै बिथांमोना एकर्ड खालामबाय गोरोन्थि जाबाय होननानै बिसोरो बुंदों गावखौ गोरों गोरा होननानै जाहिर खालामदों उमुक कलेजनि आं उमुक होननानै बिथांमोना बुंदों बेबायदि मानसिफोरखौ जोंथ' सिनायखायोआनो रायजोफ्राबो सिनायो सिनायासै सिनायो मालाबाबो सान्दुङाव जिरायहैफेराखै राजा लामानि आन्दोलनाव रेल लामा होबथानायाव क'क्राझारनि माल्टिपार्पास हायर सेकेन्डारि स्कुलाव गोलाव साननि थाखाय उखैहाब सोमावसारदोंमोन जोङो रावबो बेबायदि मानसिफ्रा नायाखै हारसा मानसि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर हारसा मानसियासो नायबाय हारसा मानसियासो खौरां लाहैबाय जोंनि सासेबो मन्त्रि मनला एमएलएफोर थाङाखै EMGM थाङाखै जोंनि बर'नि आफादनि दैदेनगिरिफोर थाङाखै बिथांमोना दिनै बुंदों मा एबसुआ रावजोंबो रायलायाखै हरखाब मोनसे बिसोरो मा माने सुक्ति खालामदों गोरोबथा खालामदों जोंखौ दासो दाय हमनो नागिरदों बिसोरो जोङो फोरमायखादों थांनाय समफ्राव रायजो राजाफोरनो जोङो लिङो बै रायजो राजाफोरखौ एबसुनि आं गाहाय नेहाथारिनि खामानिफ्रा लाइजाम राननांगौ बै आफादफोरनि दैदेनगिरिफोरनो बैसिनि न'आव थांनानै सावरायहैनांगौ बेनो गाहाय नेहाथारिनि खामानि जाजेनो नङासे आं गिदिंदों बिसिनि न' बिसिनि अफिसाव बिसोरखौ लोगो हमनानै सावरायहैग्रोदों उमुक खालि जोंहा आन्दोलन जानांगोन सार नोंथांमोनाबो फैनांगौ नोंथांमोननि आफादाबो जोंखौ मदद खालामनांगौ हनै 2010 निफ्राय 2020 सिम जों खावलायबोदों नाथाय बिथांमोना बुंदों जोङो खालामनो हाया जोंहा मरेल सापर्ट दं मरेल सापर्टखौ बै आमेरिकायाव थानाय मानसिफ्राबो हरो जाय सोरबा बर' साख्रियावलाफोर दङ बिसोरो फैनो हाया जोंहा गाहाम हामलायनाय दङ आन्दोलनखौ मोजाङै खालामनानै लां नोंनि आंनि साखाथियाव थानाय मानसिफ्रा मा मरेल सापर्टनि खोथा रायजो राजाफ्रा ओंखारदों बर'फोरनि लुबैनाय मोनसे दाबि बेयाव थांफानांगौ बेयाव बाहागो लानांगौ खिन्थु खालामाखै सरकारजों सावरायनाया जाबाय थादों अब्ला बेबायदि समाव बेबायदि आफादनि दैदेनगिरिफ्रा बुंदों सम जाथ'वाखै सम जायोबा जोंबो ओंखारगोन अथच जोंनि सावरायनाया होम मिनिस्टार पलिटिकेल लेभेलाव जाखाबायमोन अब्लाबो बिथांमोना BPF खौ नागारनो हायैनि थाखाय बिथांमोना बै समफ्रावबो बुंनायमोन सम जायाखै सम जाबा जों ओंखारगोन आरो दिनै बिथांमोना BTR खौ सोदांनांगौ रिभिउ खालामनांगौ होननानै बिथांमोना बाथ्रा बुंगासिनो दं बे बाथ्रायाव जोंनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो नाङा मानगोनां नोंथांमोन बे BTR एकर्डआव गाहायै जों मोनथाम जिनिस मोनदों स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेफोर जाखागोन मेडिकेल कलेज जाबावगोन इन्जिनियारिं कलेज NIT जाबावगोन गिदिर हस्पिटाल चिराङाव जागोन मेरिन्स होननाय मोनसे फसंथान जागोन रेल डाब्बा बानायग्रा कारखाना जागोन गुबुन जायगायाव पलिटेकनिक इनस्टिट्यूशन जागोन बायदि फसंथानफ्राथ' दंखायो बेफोरखौ जों गिदिर होननानै बुङाखै मोनथाम जिनिसखौ जों नैबे एकर्डआव मोनबाय जे एकर्डआव BSc आरो BTC आव गैयामोन जोंनि सिमाया संकसनिफ्राय सरियासिम जानांगौमोनब्लाबो मोननै एकर्डजों संकसनिफ्राय 5 थाबथा फैदों बेनिफ्राय आरो लावाखै एबारनि सावरायनायाव जोङो नायगोन मा जाहोननि थाखाय जोंनि सिमाया लावाखैमोन बै समनि जोंनि दैदेनगिरिफ्रा मानो सिमाखौ लावहोनो हायाखै सरकारा मानो नारसिनबाय थादों बेफोरखौ जों नायदों आरो जों नुदों सिगांनि बे मोननै जे गोरोबथा जाबाय बे गोरोबथायाव सरकारा सरकारि गामि रेभिनिउ भिलेज राजगाव होननानै बिसोरो हिसाब खालामनायखाय 3000निल' इसेल' राजगाव रेभिनिउ भिलेज सरकारि गामिफोरखौ लानानै जोंनि सिमाया बानायनाय जाबाय जायनि थाखाय संकसनिफ्राय 5 जाबाय लावासै जोङो एबार नायदों सिमा लावथारनांगोन ओंखायनो सावरायनायाव जों एबार राजुवा गामिखौ जों लायाखै जोङो ट्राइबेल ओनसोल होनबाय ट्राइबेल ओनसोल हाजो हालाबो जानो हागौ हाग्रा बंग्राबो जानो हागौ दैमा दैसा थानाय जायगाबो जानो हागौ ट्राइबेल गामिफोरखौ लानांगोन ट्राइबेल ओनसोलफोरखौ लानांगोन होननानै बुंनायाव सरकारा एबार बाध्य जाबाय आरो बिसोरो सोंबाय जोंनाव फारियै नोंसिनि डिमान्डआव गहपुर टाउना गोग्लैयो नामा अब्ला जों बुंदों गहपुर टाउना नङा गहपुर टाउनखौ बारनानै
3-4 किलोमीटर गोजान साहा ओनसोल आसो जोंनि बर' एबा ट्राइबेलनि ओनसोल बे ओनसोलखौसो जों बिदों बिसोरो जोंनाव सोंदों सथिया टाउन हाबो नामा सथियानि एमएलए पद्म हाजरिकाया गोबां बादा होगासिनो दङ जोंबो नुदों जों आन्दोलन खालामबा बिथाङाबो खालामहोयो बिजेपिखौ नागारनो हुमखि होयो बायदिसिना खालामो अब्ला जों सरकारखौ बुंदों सथिया टाउन हाबो नामा सथिया टाउनखौ बारनानै रेल साइथिंखौ बारनानै साहा ओनसोलनि बर' आरो ट्राइबेल ओनसोलासो जों दाबि खालामनाय ओनसोल सरकारा जोंनाव सोंबावदों मा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गिदिर गिदिर साहा बागाना नोंसिनाव गोग्लैयो नामा जे ओनसोला आदिवासिफोरनि थाग्रा ओनसोल अब्ला जों बुंदों साहा बागानाबो नङा साहा बागानखौ बारनानै 4-5 किलोमिटार गोजानाव जेराव बर' मानसिफोर दङ जेराव ट्राइबेल मानसिफोर दङ बे ओनसोलखौसो जों बिदों होननायखाय सरकारा बुजिदों बे अब्लालाय खालि नोंसोरो बर' गामिखौल' बिदोंब्ला नोंसोरनि ट्राइबेल गामि ओनसोलखौल' बिदोंब्ला अब्ला सरकारा सिमा फोलावनायाव जेबो अजद थानाय नङा होननानै जों सावरायनायाव बुंनायखायसो जों एबसुआ जोंनि एनडिपिफ्रा बे थामथि बर' गोरोबथा बिटिआरखौ खालामदों मान गोनां रायजो राजाफोर जेरैखि जाया जोंनि सिमाया लावदों नैथियाव बिएसि आरो बिटिसि जाबाय नाथाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय जोंनि बर' मानसिफ्रा बिएसिआवबो गोग्लैयाखैमोन बिटिसिआवबो गोग्लैयाखैमोन एबार बिटिआर जाखांनायनि उनाव बाहेरायाव थाबोदों 21 जिल्लाखौ सरजाबनानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानांगौमोन नाथाय दुखुनांथाव नोंथांमोना नुबाय मरान मटक आरो कच राजबंशिफोरनि थाखाय कमदापुर अट'नमास काउन्सिला जालांबाय जोंबो मोजां नाथाय जोंनि बर' मन्त्रि चन्दन ब्रह्म WPTDC डिपार्टमेन्टनि मन्त्रि थासेयावबो बर' कसारि अट'नमास काउन्सिला पास जायाखिसै मानो खालामाखै बिसोरो खैसार खालामलायबाय बिटिसिआनो बिटिआर खालि गस्लाल' सोलायगोन बे एबसुआ नामखौल' सोलायगोन होननानै सारा बर' गामि गामि बिपिएफनि मानसिफ्रा बुंगासिनो दं नङासै बुंगासिनो दङ सिमायालायनो लावा आरो गावसोर बेखौ खैसार खालामबाय थादोंमोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो बुङाखै जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव थागोन बिसोरो जों लुबैदों जों बड'लेण्डआव थागोन बिसोरो बुंदों दानि गोदान बिटिआर एकर्डआव थागोन आरो बेबायदिनो एकर्डआव थिग खालामनाय जाबाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ आगोलनिखौ जों दाबि खालामनाय ओनसोलफोरखौ कमिसन दाखांनायनि उनाव नायनाय जागोन आरो बेखौ बिटिआरआव सोनाय जागोन अबेबा गामि दरसे दरनैया जुदि हाबथाराबा हारसा गामिनि गेजेर गेजेर दङब्ला बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बैफोर ओनसोलासो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबगोन बेबायदि सावरायखानायखा इउनिपिनि लिडारफ्राबो बुंदों बिश्वनाथ जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव सनितपुरनि गुबुन गुबुन जायगायाव मेल मिटिं खालामनायाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव सोनायनि बाथ्रा गैया बिटिआरआवनो सोनांगौ होननानै इउपिपिअ एबसु आरो जों रायजो राजाफ्रा थिग खालामसेयावबो चन्दन ब्रह्म WPTनि मन्त्रि बिपिएफ हानजाया खैसार खालामनानै सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोनो नागिरनायखाय जों बादा होदों जे बेखौ काउन्सिलाव सोनो मोना 21 जिल्लाखौ लानानै नोंथाङा खालामनांगौ होननायखाय खालामाखिसै आरो जोंखौ दाय होनो नागिरदों बेखौ बुजिखाबाय इउपिपिनि लिडारफ्रा 21 जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा बेनिखायनो दाख्लैबो 21 जिल्लायाव मैयाबो गुवाहाटी नोगोरमायाव इउपिपिनि लिडारफ्रा बर' रायजो राजाफ्रा चन्दन ब्रह्मनि हाग्रामा महिलानि प्रमिला रानीनि मुसुखा सावदों रायजोफोर मुसुखा बिपिएफ गबे होनदों चन्दन ब्रह्म मुर्दाबाद होनदों हाग्रामा महिलानि मुर्दाबाद होनदों प्रमिला रानी मुर्दाबाद होनदों जों एबसुआ नुवाखै बिसोरखौ मोजां मोनग्रा इउपिपिअ माननि पार्टिनि दलनि मानसिफ्रा बै जायगानि रायजो राजाफ्रा बुंनो बाध्य जाबाय मानोना गाज्रि लेथ्रा राजनितिखौ बिपिएफआसो चन्दन ब्रह्मआसो खालामगासिनो दं रायजो राजाफोर जोंहा खुनु गोनो गोथो जानांगौ गैया थामथियाव बे एकर्डआव जोङो आरोबाव
जोङो मोनसे जिनिसखौ लाबोनो हादों 1952 1952 जेब्ला बासुगावआव बर' साहित्य सभा दायो बे समाव वेस्ट बेंगलनि मानसिफ्राबो नोगोर साहित्य सभायाव बाहागो लाफैदों साहित्य सभा दिनैबो खालामो सेन्ट्रेलनियानो खनब्रै जाहैबाय कनफारेन्सआ बिसोरबो बर'खौ एमआइ मोनसे आयदाबाबो फरायनो लुबैयो बेंगलाव थानाय 2.5 लाख बर' मानसिफोर दङ बेंगलाव सासे एमएलए दंलायो दा हजों बर'फोरहा बिसोरो लुबैदों मेघालयाव बर' गामि दङ गभर्नमेन्टआव टिक्रिकिला होननायखौ खोनाबाय आरो बेजों लोगोसे गोबां गामिफोर दङ नागालेण्ड डिमापुरनि खाथि खाला बर' गामि दङ गोबां बर' नागानि गेजेर गेजेर बर'फोर रायजो जाहैनानै दङ अरुणाचलाव दङ भारतनि गुबुन गुबुन रायजोआव दङ बर' मानसिफोर 1967 1967 सनाव जेब्ला एबसु दायो अब्ला बेंगलनि बर'फ्राबो एबसु दानायाव बाहागो लाफैबाय साथाम फाउन्डार बिबानगिरिफोर दङ 1983 मायथाइयाव जेब्ला बड'फा आन्दोलनखौ जागायबाय वेस्ट बेंगल स्टेट कमिटि एबसुआबो आन्दोलनाव बाहागो लाबाय निकोडिमास हाजारिया प्रेसिडेन्टमोन उनाव बड'फाया स्पोर्ट्स पार्सनबो खालामदों सेन्ट्रेलनि आन्दोलनाव मैखोमै रल लाबाय एनडिपिफोरखौबो दोनखोमाबाय एनडिपिफोरखौ मदद खालामबाय बेंगल पुलिसफ्रा जेलाव सोबाय गोबां अत्याचार जाबाय बिएससि एकटआव जेबो मोनफायाखै बिटिसि एकटआव जेबो मोनफायाखै ओइबायदि थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों बेंगलखौ लाफानानै मेघालय अरुणाचल नागालेण्ड भारतनि बायजोआव थानाय बर' मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय एइबारनि बिटिआर एकटआव दं मा रायजोफोर बे एकटखौ जाफुंजानायखौ जों लुबैना लुबैया जों लुबैनांगोन हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बिटिआरआ जुदि शासनाव फैयोब्ला बे एकटखौ जों मावफुङा होननानै मेल मिटिङाव बुंगासिनो दङ अथच बिथाङा एकटआव साक्षी जाहैबाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी फैयोबा बिथाङा गावनि बिबुंथियाव बिटिआर एकटखौ बरायबाय बिटिआर एकटआ मोजां होननानै बिथाङा बुंबाय दा इलेक्सन बोथोरखाय बिटिआरआ जेबो गैया बिटिआरआ मिनिंलेस बिटिआरआ इउजलेस बायदिसिना होनलाबायनानै बै गुबुन हारिनि मानसिफोरनि भट मोनगोन खोमा होननानै बिथाङा साननानै लादों नाथाय 17 बोसोराव गुबुन हारिनि मानसिफोरनि जेबो खामानि मावैखाय रावबो बेखौ दायो अनसायाखै एइबार बिसोरनि मानसिफ्रा जोंजों लोगोसे दं नोंथांमोननि गलागाव मेडेन मिटिङाव गुबुन हारिनि मानसिफोरा दङ आगोलथ' बिसोरो जोंजों थाफायामोन नङासै आगोल थायामोन दा थानो फैबाय जों बिसोरखौबो बजबनानै जों ज' जों लांनांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे बिटिआर एकटआव गोबां बाथ्राफोर दङ स्कुल कलेज इउनिभारसिटि इन्जिनियारिं कलेज बायदिसिनाफोर दङ बेफोर मोनफा मोनफा जालांनांगोन आरो बेनि थाखाय सम नांगोन गाबोन नोंथांमोना नुगोन गाबोन 5 तारिख 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान नङा होमबा गाबोन शिक्षक दिवस टीचर्स डे गाबोन गुवाहाटीआव आसाम सरकारा फोरोंगिरि सानखौ फालिगोन लोगोसेयैनो बर' मीडियानि थाखाय गाबोन डाइरेक्टरखौ बेखेवनाय जासिगोन रायजो राजाफोर जे जोंनि एकटआव दङमोन गाबोन जागायजेनसिगोन दा आसामाव मोनसेल' सरकारि राव दङमोन बे जाबाय असमियामोन 1960 सनाव बे आयेना पास जादों बे आयेनखौ सोदांनानै आसामाव असमियाजों लोगोसे जोंनि बर'आबो लोगो सरकारि राव जासिगोन सिगां क'क्राझारनिल'मोन उदालगुरिनिल'मोन गेजेर ससेयाव कंग्रेसआ होनदोंमोन बर' डमिनेटेड एरिया बर' मैखोम हालामाव बाहायजानाय राव जागोन नाथाय फांसे एकटनि गेजेरजों सारा आसामावनो असमियाजों लोगोसे बर'आबो लोगो सरकारि राव जासिगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बे रावा लोगो सरकारि राव जानाय लोगो लोगो जुडिशियेल सार्भिसनि एग्जामाव जुडिशियेल एग्जामाव बर'आबो मोनसे 50 नाम्बारनि लिरजानाय जासिगोन उकिल कोर्टआव जे मेजिस्ट्रेट थाया होनबा बे मेजिस्ट्रेट जानो थाखाय जुडिशियेल एग्जाम होनांगौ जायो आसामनि सरकारि रावा असमियाल' जानायखाय बर' गथ'आबो बे बर' मिडियामजों फरायनायानो जाथों बे इंराजि मिडियामजों फरायनायानो जाथों 50 नाम्बारनि असमियाजों लिरनो गोनां जायो जेखौ जोंनि बर' मिडियामजों फरायनाया हाया बर' मानसि इंलिश मिडियामजों फरायनाया हाया ओंखायनो बे आनजादाव जोंनि बर' मानसिफ्रा बारा उथ्रियामोन लोगो सरकारि राव जानाय लोगो लोगो जोंहाबो असमियानि जायगायाव बर'नि 50 नाम्बारनि लिरनो मोननाय खाबु जासिगोन
अब्ला खालमासिनिफ्राय जों आरो बर' मानसिफ्रा मेजिस्ट्रेट जुडिशियेल मेजिस्ट्रेटनि साख्रिफोरखौ मोनसिगोन बे खाबुआ बे एकर्डनि गेजेरजों जानानै फैबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सम लागोन बुहुमावनो दिनै कर'ना महामारि भाइरास जादोंब्ला ओंखारलायनो हायाबा मेल मिटिं जानो मोनलायाबा माखासे सम सरकाराबो बिदों माखासे सम सरकारनोबो जों होनांगोन नाथाय बियो मोनसेनि उनाव मोनसे जाफुंलांगोन सदराय सकल আজকে আপনাদেরকে নিশ্চয় গম পাইছে যে 27 তারিখে যে 27 জানুয়ারি যে এখন চুক্তি হয়ে গেল ভারত সরকার অসম সরকার এফসি আর এনডিপি লগত এই চুক্তির দফা বিলাক কি আছে